हेलो लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर नै जों न'आवहाय थांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ थ' बिदिब्ला जोंजों लोगोसे नायलांबाय थादो ओमफ्राय नै बेटा बेटिफ्राबो सिगाङाव आरोना ओमफ्राय बिस्राबो ज' फैबाय आरोना ज' लोगोसे थांनो होननानै बिमा फिसा जों थांगासिनो नै ओमफ्राय आंना फिसालायाबो उन्दुलांदोंमोन आरोना बे समाव ओमफ्राय नै बोथोराबो जा सान्दुंखामोन आरोना थांगोना थाङा जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय थ'दो थांसै होननानै उनाव गोसो माबाफिननानै ज' थांनायसै आरो जोङो ओमफ्राय नै बेटा बेटियाबो सिगां जिरायनानै जा इन्ट्रेस्ट आरोना बिसोरो बेरायनो थांनायनि खोथा नालाय सरलपारा मोनफैबाय नंलै ini गारिया जागोन गैया मोनफैबाय नै जोंहा मोनफैबाय सान्दुं गोसाथार दैया बोहैगासिनो नैथिंजाय हटेलनि बुस्थु फाइनालि नै जाखां लोंखां दुगैबाय जोंहा नै थान्दा नै लादो जाखां लोंखां दुगैबाय जोंहा नै थान्दा ओमफ्राय बेटा बेटा बाय गोलैगोन लासै सेन्देलखौ सुसै सेन्देला फो sedih deh मानबाय दा नै दैनिफ्राय सिखारनो गोसोआनो जायाखैमोन आरोना आङो लोगोफोर जा दुगैखाबाय थान्दा कुलनो बिमा फिसा बैथिं दुगैगासिनो बिस्रा ओमफ्राय आंहा बेयाव हारसिं आरोना खालामगासिनो नै ओमफ्राय जायाफ्रामा जि फट' खेबजागासिनो आरोना आंहा हौवाजों थांनोसै जोंहा नै दुगैखांबाय थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय